conditional दिनैनि बे future tense पावरफोराव जों नोंथांमोनजों सावरायगोन future perfect continuous tense बे future perfect tense जों बाहायनायखौ सावरायगोन फर्मेशनखौ सावरायगोन दा जोङो चैप्टारनि फारसे आगान सुरनोसै future perfect continuous tense माने मा बुजियो नोंथांमोना दा future perfect continuous tense माने जाय टेन्सआव भार्बनि खामानिया इयुनाव सोलिगासिनो थागोन बबेबा मोनसे समसिमहालागै सोलिगासिनो थागोन आरो बेखौ बेबायदि दिहुनो future perfect continuous tense बुंनाय जायो दा बे future perfect continuous tenseआव गावबा गाव मोनफा मोनफा फर्मेशन दङ जों आगोलाव सावरायबोखानाय बायदि बेहाबो मोनफा फर्मेशन दङ दा फर्मेशनफोरा जाबाय एफार्मेटिव फर्मेशन दङ बेनिफ्राय एफार्मेटिव फर्मेशनाव थागोन साबजेक्ट थागोन साबजेक्टजों साबजेक्टनि उनाव सेल विल थागोन बेनिफ्राय हेभ थागोन बेवहाय थागोन बिन थागोन आरो बेवहाय भार्बा फरसिम भार्ब फर थागोन माने भार्बा कन्टिनिउअस फर्माव थागोन आरो बेवहाय अबजेक्ट थागोन जोबथारनायाव आरो फरायसा बिथांमोना फर्मेशनखौ मोजाङै नोजोर लाखियो आरो नोंथांमोना कम्पेयार खालामना नाय रुजुना नाय सिगाङाव जा जोंफोर मोनबोदोंमोन फिउचार इनडिफिनिट टेन्स फिउचार कन्टिनिउअस टेन्स फिउचार पारफेक्ट टेन्स बेफोरनि फर्मेशनजों एसे आलादा आलादा जानायखौ नोंथांमोना मोनबोदों आरो नैबे सिगांनिया जा बे गासैनिबो थाखाय सेम जायो सेल विलआ जेब्लाबो थागोन बे फिउचार टेन्सआ जेब्लाबो थायो आरो नाथाय जों बे उननि पार्टआ नैबे भार्ब फर बेफोर एसे एसे सेम जाबोनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों जेब्ला नोंथांमोना मोजां नोजोर होयो अब्ला नोंथांमोना बेनि जे डिफारेन्सफोर बेखौ हमनो हागोन दा बेनि जों मोनसे एग्जाम्पल लानोसै एग्जाम्पला जाबाय वी शेल हेभ बीन रिडिं ए बुक जोङो गांसे बिजाब फरायगासिनो थागोन दा बिजाब फरायनाय खामानिया सोलिथ'वाखै माब्ला जागोन बे इयुन बिदिन्थियाव जागोनखौ फोरमायदों आरो बिजाब फरायनाय खामानि इयुनाव सोलिगासिनो थागोनखौ फोरमायदों दा बे जाबाय बिदिन्थि आरो जों एफार्मेटिभ बे जाबाय एफार्मेटिभ आरो जों नेगेटिभ फर्मेशन दायोबा दा गोजौनि बे नैबे एग्जाम्पलखौनो जों जुदि नेगेटिभ दायोबा जों फर्मेशन नांग्रोगौ जायो दा फर्मेशना जाबाय नेगेटिभ फर्मेशना जाबाय सेल विलनि उनाव नट फज'बानो जागोन आरो आद्रा थानायफोरा बेबायदिनो सेम आरो बेखौ जों नेगेटिभ खालामब्ला मा जागोन सेलनि उनाव नट फज'ना अब्ला नेगेटिभा जागोन दा बे जाबाय वी शेल नट हेभ बीन रिडिं ए बुक आरो जों गोजौनि बे बाथ्राखौ जुदि सोंलु दिन्थिनो गोनां जायो बा इन्टारभिउ खालामनो गोनां जायो अब्ला फर्मेशना जागोन बेखौ नोंथांमोना इउज खालामनाय सेल विल प्लास थामहिनबा सेल विलखौ जों सिगांथिं लाना फै अब्लानो बे सोंलु दिन्थिनाय मोनसे फर्मेशन जागोन आरो बे गोजौनि बे एग्जाम्पलखौ जों जुदि लिरोबा सोंलु दिन्थियोब्ला बे माबायदि जागोन सेल वी हेभ बीन रिडिं ए बुक आरो जोबथारनायाव कुइसन सिन लिरना नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों सेल वी हेभ बीन रिडिं ए बुक दा बेफोर जाबाय फिसा फिसा मोनफा मोनफा एग्जाम्पल आरो बेनि अनगायैबो नोंथांमोना गावबा गावनि जा ग्रामार बिजाबफोर दङ बेफोराव नोंथांमोना गोबां बिदिन्थिफोर नायनो नाजा जों मोनसेल' बिदिन्थि लायोब्ला एसे कनफिउज जागोन नोंथांमोना बेयाव जा फोरोंबाय बेनि अनगायैबो बांसिन बिदिन्थिफोरखौ नायनानै लानो नाजा बेनिफ्राय आं दा बेखौ फिउचार पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्सखौ मोनसे टेबल होनानै फोरमायनो नागिरदों बे जाबाय एफार्मेटिभखौ लानाय जादों बे जाबाय बे टेबल जों एफार्मेटिभ फर्मेशनाव जोङो बेफोरखौ बायदि पुट खालामनानै जों बा लिरनानै जों बे टेबलखौ फिल खालामनाय जादों बेवहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों आइजों बे शेल हेभ बीन रिडिं ए बुक आं गांसे बिजाब फरायगासिनो थागोन बेवहाय जों गांसे बिजाब फरायगासिनो थागोन बेबायदि ओंथि फोरमायनायाव जों बे फिउचार कन्टिनिउअस टेन्सनि फर्मेशनखौ इउज खालामना लिरनो हायो दा टेबलाव माबाफोर सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव सोंहरनो हागोन बेनिफ्राय जों दा फिउचार पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्सखौ बहा इउज खालामोन आरो माबायदि बाथ्राफोराव जोङो इउज खालामोन बेनि बागै एसे सावरायनोसै दा नोंथांमोना नुनो मोनबावदों बेवहाय इउज अफ द फिउचार पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्स दा बेहा बांद्राय इउजेस गैया थेवब्लाबो आं बेखौ नोंथांमोननो होनाय जाबाय मोनसेल' इउजेसखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बे इउजेसआ जाबाय इयुनाव माबा मोनसे खामानिया गुबुन मोनसे खामानि जाजेननायसिम सोलिगासिनो थागोन फोरमायब्ला फिउचार पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्सखौ बाहायनाय जायो थामहिनबा जाय भार्बनि खामानिया इयुनाव सोलिबाय थागोन बेवहाय मोननै भार्ब थागोन आरो मोननै भार्बनि मादाव बबेबा मोनसे खामानिया सोलिगासिनो थागोन फोरमायोब्ला बेबायदि ओंथियाव जों फिउचार पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्सखौ बाहायनाय जायो दा एग्जाम्पला जाबाय I shall have been reading the book before he comes माने मा ओंथि फोरमायनाय जादों बियो फैनायनि सिगांनो आं गांसे बिजाब फरायगासिनो थागोन थामहिनबा फैनाय खामानिया उनाव जागोन बे फैथ'वाखै आरो जाय खामानिया जागोन बेखौ जोङो फिउचार पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्स फर्मेशन इउज खालामनानै लिरनो हायो आरो गुबुन मोनसे एग्जाम्पला जाबाय
मा बुंनाय जादों बाथ्रायाव बियो मोनसे दान भाय'लिन माने प्रेक्टिस खालामगासिनो थागोन दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे फिउचार पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्सखौ बाहायनाय जायो स' लोगोफोर दिनैनि टपिकआ बेखिनियानो आरो आं बे पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्सनि मोनब्रै एक्सारसाइज लाना फैयासै नोंथांमोना गिबिनि एक्सारसाइजखौ बानायग्रो नाजा आरो जायफोर फरायसा बिथांमोना बा नायगिरि बिथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जों गोदानै फोसावनाय भिडिअफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगाङाव नुनो मोननाय जायो आरो जों फोसावनाय भिडिअफोरखौ नोंथांमोना जाहाथे मिस खालामा आरो बे भिडिअ फोसावनायाव नोंथांमोना माबाफोर बुजि मोनै बा सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन जों बेनि जा रिप्लाइफोर बेखौ हरनो नाजागोन आरो नोंथांमोना जा खायफा स्टुडेन्ट बा नायगिरि बिथांमोना सोंहरदों जों सोंहरनाय लेखायै भिडिअखौ बानायगासिनो दङ आरो जों बानायनो ट्राइ खालामगोन दा फरायसा बिथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे बयबो सोलोंनानै लानो हायो आरो जायफोर फरायसा बिथांमोना साइन्स बा मेथ्स आयदाखौबो सोलोंनो गोसो बिथांमोना डिसक्रिपसनाव थां आरो डिसक्रिपसनाव बेवहाय चेप्टार वाइज लिंक होनाय दङ साइन्सनि चेप्टार वाइज लिंक होनाय दङ मेथ्सनि चेप्टार वाइज लिंक होनाय दङ बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन आरो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङब्ला बेवहाय डिसक्रिपसनावनो माखासे मोननैसो ग्रुपनि लिंक होनाय दङ फेसबुक ग्रुप बा वाट्सएप ग्रुप नोंथांमोना जायखौ मोजां मोनो बेयाव जइन जानानै बेयाव कुइसन सोंहरनो हागोन आरो फरायसा बिथांमोना कुइसन पेपारखौ कालेक्ट खालाम दा थांनाय जा एसएसएलसि एग्जामफोर बेफोरनि कुइसनफोरखौ हागौमानि कालेक्ट खालाम बेफोरनि एन्सारफोरखौ दिहुननो नाजा आरो जों होखागोन नोंथांमोना गिदिंगासिनो नाङा जों बेफोरनि कुइसन एन्सारनि सायाव भिडिअ बानायगोन स' लोगोफोर भिडिअखौ नायनायनि उनाव मोजां मोनोब्ला नोंथांमोना शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं